खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामाव फैगौ 5 सानाव गोब्राब अखा हानो हागौ। भारतारि बोथोर बिगियाननि बादिब्ला आसाम आरो सा सानजा भारतनि माखासे रायजोफोराव फैगौ 5 सानाव गोब्राब अखा हानायनि सम्भावना दं। गोब्राब अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारनो हागौ, बरफनि अन्थाइ गोग्लैनो हागौ, सारअन्थाइ गावनो हागौ। आसामजों लोगोसे सा सानजा भारतनि माखासे रायजोफोराव फैगौ 5 सानाव। उदालगुरि जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। उदालगुरिनि माजबाटआव गावनिनो सानै गथ'खौ रेलजों सौग्राव होनानै जिउ फोजोबनानै गावबो जिउ फोजोबना लानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया जादों गेरुवाबारि गामि खाथियाव रङिया फारसे थांबाय थानाय पेसेन्जार रेल गारिजों बे बिखा खामथावनाय जाथाया जादों। माजबाटनि रेल गेटनि 41 नं आरो 42 नंनि गेजेराव बे जाथाया जादों। बे जाथायाव जिउ गोमानाय आइजोखौ माजबाट पुहुराबारि गामिनि दुतामी कुल्लु होननानै सिनायथिनाय जादों। बे आइजोआ गावनि गथ' सानैखौ खारबाय थानाय रेलजों सौग्राव होनानै जिउ फोजोबनानै गावनि जिउखौबो फोजोबना लानायनि सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा। नाथाय दासिमबो बे जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायनि उनाव जाथायखौ खौरां मोननानै जायगानि पुलिसा जाथायसालियाव नुजाथिहैनानै गोथै देहाखौ पस्टमर्टामनि थाखाय लांनाय जायो। क'क्राझार जिल्लानि 4 नं जमदुवार BTC बियाबाव BPFनि सुबुं जावरिखांनाय रेलि। बे हाबाफारियाव बाहागो लायो BPF राजखान्थि हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारि, BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि, फनिराम ब्रह्म आरो BPFनि मददगिरिफोरा। बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि दानि सरकारा लानाय गोदान थांखि हा बायनाय फाननायनि जि इनडाइरेक्ट बन्द खालामनायखौ आं माब्लाबाबो सापर्ट खालामनो हाया। नोंथांमोना मिथिगौ मानसिया हाखौ माब्ला फानो, जेब्ला माबा मोनसे बिपद जायो अब्लासो मानसिया फानो। बेबायदि बायनो फाननो हायाब्ला दावराव जानायनि अनगा जेबो गैया। बियो सान्थि नङा असान्थिसो लाबोगोन होनना। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावो दि BTCआव जेबो परिबर्तन जायाखै, प्रमद बर'नि पकेटासो परिबर्तन जादों, BTCआव जेबो उन्नयन जायाखै होनना। गुवाहाटि नोगोरमायाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा मोननाय जादों। दिनै फुंनि समाव गुवाहाटि मालिगाव ओनसोलनि पान्डु केबिन ओनसोलाव सासे सिनाय मोनै सुबुंनि अर खामनाय गोथै सह मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला ओनसोलनि माखासे सुबुंफोरा बे सुबुंखौ गोजाननिफ्राय अर खामनाय थासारियाव नुनो मोन्दोंमोन आरो दैजों अरखौ खोमोरनो नाजादोंमोन। नाथाय अरखौ खोमोरनायाव गोबाव जानायाव सुबुंनि जिउ खहा जायो। बे अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। नाथाय बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।